जाय सल'खौ दिहुनजेनदों गोसोखांदों दिनैनि आलासि गाहाय फैलाजे बरगयारी बिथांखौ आं बुंनांगोन। बिथांनि गोसोनि सिङाव बेरखांनाय मोनसे गोग्गो आरो गोथार बे दाखा जोमैनि फुंखाया बोहैजेनदों आरो नुजाजेनदों बिथांनि बे निजराजोंनो दिनै जोमै दाखा महरै सावथुन महर मोनदों। मानोना आङो दिनै बे हाबाफारियाव बाहागो लानो मोननायनि उनावहाय मिथिनो मोनबाय जे दाखा जोमैया मोनसे रमान्टिक, ओरैबायदि रमान्टिक बियो साफ्रोमबो नायगिरि आरो रायजो राजाफोरनि गोसोआव फोनांजाबगोन आरो फोरमायगोन जे बे सावथुननि गेजेरजों मा बोसोन होदों। बियो थारैनो गमामा बयजोंबो अनसायजानाय जागोन दाखा जोमै मुङै। बेखायनो आं मिजिंथिदों जे दिहुनगिरि एबा डाइरेक्टर जाया खालामगोन पंकज लाहारी आरो सोरां बसुमतारी बिथांमोननि दिहुननाय आरो दिहुननो नाजानाय दिनैनि मुहुरत बेखौ बेखेवनो मोनना आं जोबोद गोजोननाय मोनदों। आरो आं नुनो मोनदों साफ्रोमबो दिनैनि बे मुहुरतआव नुजाफैनाय आरो बे दाखा जोमैयाव बाहागो लानो जायफ्रा हिर' हिर'इन आरो साफ्रोमबो गाव गावनि रलखौ लागोन बिथांमोनाबो नुजाफैदों। आङो नुदों खोब आखा फाखा गोजा आरो गोबां सावथुनफ्राव बाहागो लानाय जेनिबो खम नङा, जेरैथिंबो रावनिबो खम नङै साफ्रोमबो फावगिरि बिथांमोना दिनै नुजाफैदों। आं सानो बे दाखा जोमैया बयजोंबो गनायजागोन आरो इयुनाव जाय दिहुनग्रा पंकज लाहारी आरो सोरां बसुमतारी बिथांमोननि मिजिं आरो थांखिया इयुनाव आरो गोबां बेबादि सावथुन दिहुनजाबाय थाथों। बेनिखायनो आं बिथांमोनखौ साबायखर बावो आरो जोंनि बर' हारिनि सावथुन मुलुगाव बयबो जाहाथे बाहागो लानानै मदद होयो बेखिनिखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय खावलायबाय। आरो बिसेसकरि दिनैनि बे हाबाफारियाव फैनो मोननानै आं गोजोनबाय आरो दाखा जोमैखौ जाफुंसारगोन होननानै आं मिजिंथिदों।